रावजों निन्दा खालामो मुगैयो आरो बेखौ जोङो मा राहाजों न्याय मोननो हायो दिनै जों बेखौ मावनो थाखाय जों आवगायनांगौ। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन थाराव थांखिब्ल' इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंसोरनि थाखायनो आङो नोंसोरजों बाथ्रा सावरायनो नुजाफैबावनाय जाबाय। दिनै जों सावरायगोन गिबिसिन थारावनो दिनैनि जे बिटिसि एकर्ड बेनि सायाव जोङो फंनैसो बाथ्रा सावरायलायनोसै। नैथियाव जोङो सावरायगोन बिक्रम दैमारि बिनि बेलायावहाय जोङो फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन रायजोफोर। लोगोसे जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय दावराव देख्रेब आयं बिनि सायावबो जोङो सावरायलायगोन। बे समाव रायजो राजा नोंथांमोन जोङो गिबिसिनथारावनो नैबे बिटिसि एकर्डनि सायाव जोङो बाथ्रा सावरायलायनोसै। थांनाय सेप्तेम्बर दाननि 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानावहाय जेब्लानाखि बिपिएफआ बै समाव देरहादोंमोन बिनि सिगां इलेक्शन केम्पिंआवहाय जेब्ला बिसोरो स्ल'गान होदोंमोन जे मेनिफेस्ट'खौहाय लानानै नैबे मेनिफेस्ट' लानाय मोनबा बिथांमोननि माखासे समायखिरा लानायखौ दिनैनि समावहाय बिसोरो होगोन बेखौ जोङो खोनानो मोनदों। दा बिनि बेलायावहाय एक नाम्बार नोजोर होनांगौआ जाहैबाय हा पाट्टा। माबायदि सुबुंनो हा पाट्टा होगोन बेखौहाय जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडारफ्रा नायबिजिरनांगोन। आं बेखौहाय बुंनो सानदों रायजोफोर। दिनै बिटिसि एकर्ड 2003 मायथाइनि फेब्रुवारि दानावहाय बिटिसि एकर्ड जादोंमोन। बे बिटिसि एकर्ड जानायनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय माब्लाबाबो सान्ति गैयामोन। एकमात्र थांनाय सरखार बायनाय 5 बोसोरावल' बर' हारिया सान्ति मोनदों। दा नैबेखौ लानानैनो आङो दिनैनि समावहाय बर' रायजो राजाफोरनोहाय नंगौ बाथ्राखौहाय बेखेवनानै होनो थाखाय आङो भिडिअ बानायनाय जायो। नैथियाव जोङो सावरायलायनोसै रायजो राजा नोंथांमोन बिक्रम दैमारि। बिक्रम दैमारिया बेंटल कलेजावहाय थांनानै 26 एनुवेल उइक डे खौहाय बिथाङा बाहागो लाहैनानै बेसेबां सैथो बाथ्रा बुंदों बेसेबां नंखाय बुंदों। आजिखालिनि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, फरायफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर नोंसोरखौ आं थार बाथ्राखौनो बिजिरनानै होनो सानो जेब्लायबो आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय। नंगौ आं जेबो मावनो रोङा, आं एसेबां डिग्री फरायाखै, थेवबो आं जा नुबोदों बेखौ आं नोंसोरनोहाय फोरमायनानै होनो सानो। बेयावहाय भिडिअखौहाय नोंथांमोना नुदोंना बिक्रम दैमारि। बिक्रम दैमारिया बुंदों जे जोंनि समावहाय कलेज फरायनाय समावहाय खुनु दावराव दावसि जेबो गैयामोन। बेयो नंखाय। मिथिबायना? 100% नंखाय रायजोफोर बियो। आरो जि बाथ्राखौ बिक्रम दैमारिया बेंटल कलेजनि फरायसाफोरनोहाय दिनैहाय फोरमायनानै होदों बेयावहाय 100आवहाय 99%आनो नंखाय रायजोफोर। मिथिबायना? बिक्रम दैमारिया देरहानायनि सिगां बिथाङा गाफ्लालायनानै एनडिएफबिनि पलिटिक्स गेलेग्रा सासे व्यक्तिसो। दिनै बिथाङा बिपिएफखौनो सापर्ट खालामनानैहाय दिनै देरहानायावहाय बिनि खुसिया जोबनो गैयै बिनि गोसोआवहाय दङ। बियो दिनैबो आरोबाव फैबाय थानाय समावहाय देरहानो लुबैनानैहाय बिनि गोसोआ सानगासिनो दङ। दा बियो नोंसोरखौ थगायदों मोनसे, नाथाय बिनि गोसोआ सानदों गुबुन मोनसे। मिथिगौ रायजोफोर? एनडिएफबि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय बख'नांगौ होननानै गाबगुलायनाय सासे मानसि बियो। नाथाय देरहाखांनायनि उनाव फंसेबो खुगा बेखेवै एनडिएफबि केडारफोरनि सायावहाय बेबायदि अबस्थानि सासे मानसि बियो। दिनै दानि देरफुनाय आजिखालिनि बेंटल कलेजनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय बिक्रम दैमारिया टफि गानहोहैनो नागिरनाय जोङो नुनो मोनदों। लेंहरदों थिगानो, बुंथों मा बुङो बुंथों, बेयावहाय बादा होनांगौनि गोनांथि गैया। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? बेंटल हालामावबो बिपिएफखौ बांसिन सापर्ट खालामग्रा दङ। नाथाय बे बेंटल बाजारावहाय जेब्लानाखि बिपिएफआ सरखार सालायदोंमोन ना, बै समावहाय बाजार खुंसेबो मोजां बाजार जानो मोननाय खाबु गैयामोन। सानफ्रोमबो दावराव।
नाथाय बेफोरखौहाय बिक्रम दैमारिया दिनैनि समावहाय बै समावहाय एसेबो दावराव गैयामोन, कुनु जेंगासिनांगौ गैयामोन बेफोरबायदि बाथ्राखौहाय बुंनो नागिरदों। हा रायजो राजा नोंथांमोन, 1 लाख थाखा होनानैहाय अडिटोरियाम लुनायखौनो नोंथांमोना जोबोद मोजां होननानैहाय एक्सेप्ट खालामनांगौ होननानै सानदों नामा? रायजो राजा नोंथांमोन सायख', आजिखालिनि देरफुनाय लाइमोन सिख्लाफ्रा बिदिखौ बुजिया, नाथाय जों नुबोदों आरो दाबो जानो थांगासिनो दङ। सुरुनिफ्राय लानानै बिपिएफ पार्टिनि रायजो शासनावहाय दाबो गोजोननाय गैया। नोंथांमोना मैया समफोरबो नुदों श्रीरामपुरनि टल गेटआ बुफायजोब्बाय। मानो? सिन्डिकेट। सोरनि थाखाय जादों? सरखारनि थाखाय जादों। बेयाव सोरबा सासे पार्सनेलि व्यक्तिनि थाखाय जायाखै, बियो सरखारनि थाखाय जादों। थामथियाव दावराव देख्रेब आयं। दावराव देख्रेब आयं, दिनै बिटिसि एकर्ड डे, दिनैहाय बिटिसि खौहाय एकर्ड फालिगोन। नैबेयावहाय मोनबा क्राइटेरिया मोनबा जायखौहाय समायखिरा लाबोखादों, क्राइटेरिया नङा समायखिरा लादों बिपिएफ पार्टिया होनो होननानैहाय, नैबे मोनबा समायखिरा लानायखौ दिनैनि समावहाय जागायजेननायनि बाथ्रा बेयावहाय सावरायनाय जादों। दा मा खालामो, माबायदि मानसिनो हा पाट्टा होयो, बेखौ नायबिजिरनांगौआ दावराव देख्रेब आयं नोंथांमोननि। जेराव जोङो बिटिसि एकर्डआवबो नुनो मोनखादों, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौहाय माब्लाबाबो नन ट्राइबेलनोहाय हा पाट्टा ट्रेन्सफार खालामनो मोना, गुबुन नन ट्राइबेलफोरनोहाय हा पाट्टा होनो मोना होननानैहाय। नाथाय जों खोनादों ससियेल मिडियायावहाय बिपिएफनि सीएम मिस्टार हाग्रामा महिलारिया 2003 मायथाइनि जेसेबांनाखि सिगां बेयावहाय जोंनि बिटिआरआव हाबनानै दङ बिसोरनोहाय हा पाट्टा होनाय जागोन होननानै। अब्ला जोंनि जे काउन्सिलावहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेखौहाय जे दानानै दोनबाय, अब्ला बियो ओंथि गैया नामा? रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बिटिआरल' नङा, कार्बि आलं, राभा हासं, जेसेबांनाखि जोंनि भारतआवहाय काउन्सिल दङ, नैबे गासैबो जोंनि आसामावहाय काउन्सिल थानाय मोनफ्रोमबो बेयावहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय नन ट्राइबेलफ्रा हा मोना। मिथिबाय दा रायजोफोर? दा बावैसो 5 बोसोर खुंनानै थांनाय सरखार इउपिपिएल सरखारा बिथांमोनाबो हा पाट्टा होदों होननानैहाय जोङो खोनानो मोनदों। नाथाय बे बारावहाय मा बुंदों बिसोरो? बिपिएफ पार्टी जायखौहाय होदों बेखौसो बिसोरबो होदों होननानैहाय बुंदों। नाथाय बेयावहायबो सायख'नांगौ दङमोन, हयथ' सायख'दोंबो जानो हागौ। नाथाय बै जायफ्रा नंथारै बाथारै बाथ्रा गाद्दि लुबैनानै दिनैनि समावहाय खोथा बुंलाबायगासिनो दङ, बिसोर बायदिया हयथ' बेफोरखौहाय नंखाय ससियेल मिडियायाव रायजो राजाफोरनि आजिखालिनि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय आन्दायहोनो थाखाय बाथ्रा बुंदों जानो हागौ रायजोफोर। बेखायनो बिजिर आरो नंखाय नंदोंब्ला नोंथांमोना गुगोल सार्च खालामनानै मोनफ्रोमबो रेकर्डफोरखौहाय आरो मोनफ्रोमबो जे स्ट'रि बेफोरखौहाय नाय, ओरैनो गोदाव सोराव दाबु। दा बे समाव रायजो राजा नोंथांमोना मा सानो आं बेखौ जेबो मिथिया, नाथाय जाय बाथ्राया नंखाय बे बाथ्राखौ नंगौ फोरमायनो, जाय बाथ्राया नंगौ बेखौ नंखाय फोरमायनो आं भिडिअ बानाया। आङो नंगौखौ नंगौ भिडिअ बानायनानै रायजो राजाफोरनोहाय मोनथिहोनो थाखाय आं भिडिअ बानायो रायजोफोर। मोनथिबायना? जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै गाज्रि कमेन्ट होयो बिसोरो माब्लाबाबो बिसोरनि गोसोआवहाय मोजां साननाय गैया आरो बिसोरबायदि मानसिया मोजां भिडिअखौहाय माब्लाबाबो कन्ट्रल खालामनो हाया। दा बेनिखायनो आं सानदों दावराव देख्रेब आयंमोना इभिक्सननि बाथ्रा बुंदों ससियेल मिडियायाव आरो गसाइगाव ओनसोलावहाय नाक्सालियाफोर हाबनानै दं होननानै बुंदों। जुदि मोनथिखादोंब्ला अब्ला बै इलिगेलि पिजिआर बिजिआर हायाव हाबनानै थानाय बिसोरखौहाय एरख'नायनि मानो दासिमबो राहा लायाखै? अलरेडि नटिफिकेसनबो फैखानाय ना जायफोरखौहाय एरख'नांगौ बिसोरनि थाखाय। अब्ला जोंनि बिटिआरनि सरकारा दासिमबो मानो राहा लायाखै? आरो बे दावराव देख्रेब आयंमोन बायदि ट्राइबेल सुरक्षा मन्चनि मानसिफ्रा रायजो राजाखौहाय बुथुमनानै दाबो मानो राहा लानो हायाखै? आं नैबेखौसो कुइसन खालामनो सानदों। सरकारा जुदि मावाब्ला
अब्ला रायजोआनो ओंखारनानैहाय बेखौ मावनांगोन नङाब्ला फैबाय थानाय 10 बोसोरनि उनाव बड' हारिया हाथफ्ला जानानै थांफिनगोन रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि